हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय YouTube चेनेल BIKGK स्टाडियाव लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै मोनसे गोदान स्टोरी लानानै फैलायबाय। दिनैनि स्टोरीया जाबाय सोमखोर आरो प्रियानि। जे बिसोर सानैबो माबायदि लोगो मोनलायदोंमोन आरो माबोरै गिबि खेब आथोन गोरोबलायदोंमोन। अब्लाथ' लोगोफोर स्टोरीखौ जागायनोसै। लोगोफोर सोमखोरा गुवाहाटीनिनोमोन आरो बियो गुवाहाटीनिनो गंसे कलेजाव स्टाडि खालामगासिनो दंमोन। बियो फरायनायाव नर्मेलमोन नाथाय मानसिया जोबोर कमेडि टाइपनिमोन। बिनि कलेजनि गोबां स्टुडेन्टफोरा बिनि फाल्तु खालामनायफोरखौ जोबोर मोजां मोनोमोन। बिसोरनि गेजेरावनो सासे हिनजावसा दंमोन जाय सोमखोरखौ जोबोर नोजोर होयोमोन। बै हिनजावसानि मुङानो जाबाय प्रिया। बिसोर सानैबो गोबां खोथा रायज्लायोमोन। बिदि रायज्लायबाय थानायनि गेजेरावनो माब्ला बिसोरहा गावजों गाव गोसो थोलायनाय जालांखो बिसोरो मिथिनानैनो मोनासै। दा बिसोरो गावजों गाव रायज्लायाब्ला थानो हाया जालांबायमोन। गोबां सानालागै बिदिनो सोलिबाय थायो। बिनि उनाव सानैबो गंसे गोदान सिम बानायना लायो। जाय नाम्बारजों मात्र बिसोर सानैयाल' रायज्लायोमोन आरो बै नाम्बारखौ बिसोर सानैनि अनगा रावनोबो शेयार खालामाखैमोन। बेनि जाहोनावबो बिसोरो गावजों गावनि अनगा थानो हाया जालांबायमोन। बिसोर सानैबो गासै सानसे फनाव खोथा रायज्लायोमोन। बिसोरो मिथिनानैनो मोनलायामोन जे फनाव मा खोथा रायज्लायोमोन। बेनि उनाव निउ इयार खालि सोमखोरा प्रियाखौ प्रप'ज खालामनायसै। प्रियायाबो सोमखोरनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामनायसै। दा बिसोरो फनाव गोबां हर खोथा रायज्लायनो हमग्रा जाबायमोन। दा बिसोरो लोगो हमलायनो जोबोर गोसो जादोंमोन नाथाय बिसोरो जायगाखौनो मोनाखैमोन। बिनि गेजेरावनो बिसोरहा मोनसे गिदिर प्रब्लेम जाबावो। जेब्ला बिसोरनि कर्सआ जोबनानै फैयो आरो सानफ्रोमबो लोगो हमलायनाया बन्द जालाङो। बिसोर सानैबो लोगो हमलायनो थाखाय जोबोर नाजायो आरो संसारनि गासै खुसिखौनो गावजों गावनि गेजेराव नुनो हमो। नाथाय समखौलाय सोर हमथाना लाखिनो हागौमोन। अब्ला समा बिदिनो थांनो हमनायसै। दा बिसोरो सानैबो मोनसे खोथा थि खालामनायसै जे जों सानैबो फिजिकेल रिलेशनशिपआव फैनाया मोजां जासिगोन होननानै। बिसोर सानैनिबो थानाय हस्टेला गोजान-गोजानमोन आरो लामा गेजेराव जोबोर गिदिर जंगल दंमोन। बै जायगाया जोबोर दरसेसिथारमोन। बैहायनो खुसेरनि बागानबो दंमोन। बिसोर सानैबो बैहायनो लोगो हमलायनो थि खालामनायसै। अखानायै सानैबो लोगो हमलायनो थाखाय गाव गावनि हस्टेलनिफ्राय ओंखारलाङो। सोमखोराथ' बै समाव बिदि सानलायदोंमोन जे आं दिनै सोरखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आरो बिजों माबायदि लोगो हमलायगोन आं। सोमखोरनि गोसोआ खुसिजोंनो बोरैबा जालायदोंमोन आरो प्रियायाबो सोमखोरनि बायदिनो सेम जादोंमोन। थारैनो बिसोर सानैबो लोगो हमलायमारनायसै आरो जयै थाबायलांनानै फांसे दंफां सिङाव गसंथा हैनायसै। बिसोर सानैबो साननानैनो मोनाखैमोन जे जों दा मा रायज्लायनो माबायदि सुरु खालामनो। जियानो जाया मानो दा बिसोर सानैबो सासेया सासेनि मेगनजों नोजोर मिलायनो हमो आरो माब्ला गावजों गाव गोबाथुमलायो बिसोर हमनानैनो मोनासै। बै समाव बिसोर सानैखौ बिदि नांलायदोंमोन जे सासेया सासेनि बिखा गेजेराव आवलिलांनि होननानै। माने बिसोर बिदि खालामनाया दिनै फार्स्ट टाइममोन। बिसोरनि बिखाया दा गोसा दुब मावनो हमो आरो लोगोसे सोरजोंबा नुजानो थाखायबो बिसोरो गिदोंमोन। दसे समनि उनाव बिसोर गोजान जाथ'यो आरो सासेया सासेखौ अननाय नोजोरजों नायलायनो हमो। दा फिन खेबसेबाव सानैबो गाव गावनि मेगनखौ मिसिबो आरो सासेया सासेजों सोथाबो। बे खेबाव बिसोरो गाव गावनि गुस्थिखौ सेराव लाबोनो नाजादोंमोन। बिसोरनि गुस्थिया दा गाव गावनि सेरावमोन आरो सासेया सासेनि हां लानायखौ फिल खालामनो हमो। बै समाव बिसोरनि हां लानाया ओरैबायदि गोसा जादोंमोन जे दा बुंसै आरो। बेनि उनाव जेरैनो बिसोरो गुस्थिजों गुस्थि खुदुमलायो अब्ला बिसोरो ओरैबायदि मोनलायदोंमोन जेन गोबां बोसोरनिफ्रायनो गांहाबनानै दं। प्रियाया सोमखोरखौ गावनि बिखा गेजेराव गोसायै बजबना लायो आरो सोमखोरा प्रियाखौ गोबां सम किस खालामनायनि उनाव प्रियाया सोमखोरखौ बुङो जे सोमखोर प्लिज माबा मोनसे खालामदो। बिसोर सानैबो ओजों नायथिङो अब्ला बैहाय गासै खुसेरनि बागानल'मोन। बिसोर सानैबो बै खुसेर बागानाव हाबलाङो। बैयाव हाबलांनायनि उनाव बिसोरो बायजोआव जेबो नुहुराखैमोन। बिसोरो बागान गेजेरनि दखरसे गोजौ जायगायाव सहैयो। एक्चुअली ओजोंहाय फांसे दंफां दंमोन जाय बागान गेजेराव दंमोन। बैहायनो थांनानै बिसोर सानैबो फिन खेबसेबाव सासेया सासेजों सोथाबहैयो। दिनै फार्स्ट टाइम सोमखोरा प्रियाखौ जोबोर अननानै गावनि बिखा गेजेराव बजबना लादोंमोन। अब्ला सोमखोरा बिनि गुरै सोलेरखौ बजबना जोबोर मोजां मोनदोंमोन। प्रियानि फिगारा 32-34 जागौमोन। सोमखोरा गावनि बिखायाव प्रियानि थाइनै गुरै दुदुआ नांनायखौ जोबोर मोजां मोनगासिनो दंमोन। बियो ओरैबायदि नांलायदोंमोन जे आं प्रियाखौ बिखा गेजेरावनो बजबना लाबाय थानोसै होननानै। सानैबो सासेया सासेखौ नायो आरो सानलायनो हमो जे जा जायो दिनैनो जालांथोंसै होननानै। सोमखोरा प्रियाखौ गावनि बिखा गेजेराव गोसायै हमनानै बोयो आरो बिखौ खुदुमो। बिनि उनाव गावनि फारसे आखाइखौ बिनि उदैयाव बिलिरो। बिदि खालामजानानै प्रियानि हां लानाया गोसा जायो। प्रियाया दा खेंखायनो हमबायमोन। सोमखोरा लासै गावनि आखाइखौ बिनि थाइनै दुदुआव होयो आरो लासै हमनो हमो। बिदि खालामजानानै दा प्रियाया जोबोर मोजां मोनदोंमोन आरो जोबोर गोसा हां लानो हमबायमोन आरो ओजोंहाय सोमखोराबो बेसेबा हिट जाखाबायमोन। बेनि उनाव सोमखोरा प्रियानि जिखौ फुयो। प्रियाया गोथां कालारनि ब्रा गानदोंमोन जेराव बिनि समायना दुदुआ एसे खोमानानै दंमोन आरो जोबोर समायना नुखादोंमोन। सोमखोरा गावनि आखाइ फारनैजों बिनि थाइनै दुदुखौ हमनो हमो आरो प्रियायाबो सोमखोरनि देन्थाखौ हमनानै बिलिरनो हमो।
प्रियाया जोबोर लुबैखांनाय महरै सोमखोरखौ बुंनो हमो जे सोमखोर प्लिज थाबैनो माबा मोनसे खालामदो नङाब्ला सोरबा नुखन फैगोन। बिसोर सानैबो दा गोबाव खालामनाया मोजां जानाय नंला होनना साननायसै। सोमखोरा प्रियानि सुरनिखौ सिङाव बनायसै आरो बिनि गासै जिखौ बख'नानै गावनिखौबो बख'नायसै। बियो प्रियाखौ सिङाव फुथुयो आरो बिनि सोलेरनि मोनसे मोनसे अंगखौ खुदुमनो हमो। प्रियाया दा जोबोर खेंखायनो हमबायमोन। बेनि उनाव जेरैनो बियो बिनि फेन्दायाव खुदुमो अब्ला प्रियाया बाब्राब खांलायो आरो देन्थाखौ आखायाव लानानै गोसा गोसायै हमनो हमो। थिग बे समावनो सोमखोरा बिनि फारनै आथिंखौ फुवारनानै होयो। दा प्रियानि समायना आथोना सोमखोरनि सिगाङावमोन। प्रियाया आथोननि खोमोनखौ साफा खालामना फैदोंमोन। बिनि आथोना जोबोर समायना जारौरौ फिस्टाथारमोन। सोमखोरा जेरैनो बिनि आथोनाव खुदुमो अब्ला प्रियाया फामफ्रे खांलायनो हमो। मोजां मोननायजोंनो खेंखायनो हमो। प्रियाया दा थानो हालामो। बियो बुङो, "अ सना फैदोना प्लिज नोंनि देन्थाखौ आंनि आथोनाव सोदोना। दा आं नेनो हाला सना प्लिज।" थारैनो प्रियानि आथोना गावनि आथोननि बेदिजोंनो सिग्लाबजोब्बायमोन। ओजोंहाय सोमखोरनियाबो बाबु फिसाया थोन थोन लहा बायदि जाखाबायमोन। बेहाबो हालादा गाज्रिथारमोन। जेरैनो सोमखोरा बिनि आथोनखौ एसे फुवारनानै बोग्रि बेगरखौ थाब थाबनो खेबथामसो खुदुमनो हमो अब्ला प्रियाया बाब्राब खाङो आरो बियो सोमखोरखौ गावनि सायाव बोहरो। बियो गावनि आखाइ फारसेजों सोमखोरनि देन्थाखौ हमना बुङो, "सोमखोर प्लिज थाबैनो सोदोना मानो थावख्राय होबाय थादों आंखौ? प्लिज गोबाव दा खालामदो आरो प्लिज लासै लासै खालाम। आं गोसा गोसाखौ मोजां मोना। जेब्ला आं बुंगोन अब्लासो गोसा खालाम।" दा सोमखोराबो गावनि गुस्थिखौ बिनि गुस्थियाव होयो। आखाइजों आखाइ हमलायो आरो बिनि उनाव पजिसन लायो। प्रियायाबो गावनि आथिंखौ फुवारनानै सोमखोरखौ उनथिंनिफ्राय हमहरो। सोमखोरा लासैनो गावनि बाबु फिसाखौ बिनि आथोनाव सोनो जागायनायसै। जेरैनो सोमखोरनि देन्थाया प्रियानि आथोन गुदुंखौ बिसिनानै एसे हाबलाङो अब्ला प्रियाया सानानै गाबखाङो। सोमखोर प्लिज लासै लासै दा दहनथ'। बिनि उनाव लासैनो सोफिन। प्रियाया जा बुंदोंमोन सोमखोरा बिदिनो खालामो। बियो लासैनो देन्थाखौ सोफिनो। अब्ला प्रियाया फिन खेबसेबाव थैबाय आं दिनै होननानै आवाज दहनो आरो गावनि आथिं फारनैजों सोमखोरखौ गोसायै खबजबना लायो आरो गावनि बिखायाव बजबना सोमखोरखौ खुदुमनो हमो। प्रियानि आथोननि बिदैया जा गखाबायमोन माने सोमखोरनि देन्थाया गावनो गाव एसे एसे हाबलांबाय थादोंमोन। बिनि आथोननि बिदैया जोबोर गुदुंथारमोन। प्रियाया सोमखोरखौ गुस्थिजों गुस्थि खुदुमो आरो बुङो, "दा लासै लासै नारदो सना।" सोमखोरा लासै लासै सोलाय बखलाय खालामनो हमो। अब्ला प्रियायाबो मोजां मोनलांनो हमो। प्रियाया बुङो, बिदिनो लासै लासै खालाम सना बिदिनो लासै लासै खालाम। बिदिनो लासै लासै खालामै खालामै दा सोमखोरनि देन्थाया प्रियानि आथोन गुदुङाव हाबलांजोब्बायमोन। बियो लासै लासै खेंखायबायबो थादोंमोन आरो एसे एसे सानायखौबो आराम लाबाय थादोंमोन। सोमखोराबो ओरैबायदि मोनलायदोंमोन जेन बियो सोरगोआव दं। दा सोमखोरा प्रियाखौ आथोन खालामनो जागायबायमोन। बियो फ्राय 10 मिनिटसो प्रियाखौ आथोन खालामबायमोन। अब्ला प्रियाया बुङो, "सोमखोर आंनिया बिदैया गसिगोन। दा गोसा गोसा खालामदो।" सोमखोराबो गावनि स्पिडखौ बारायनायसै। प्रियाया बुङो, बिदिनो गोसा गोसा सना बिदिनो गोसा गोसा। बिदि बुंनानै बियो गावनि गासै सोलेरखौ गोरा खालामो आरो सोमखोरखौ गावनि बिखायाव बजबना लायो। दा सोमखोरा सानिफ्राय गोसा गोसा खालामनो हमो आरो प्रियाया सिंनिफ्राय। थिग बे समावनो मोनसे बमा बेरनाय बायदि जायो आरो प्रियानि खुगानिफ्राय उइ उइ आं थैबायलै सना आं थैबाय होननानै आवाज फैयो। ओजोंहाय प्रियानि फेदाया गनानै मानसिया लोरबां जाबायमोन आरो सोमखोराबो लोरबां जाबायमोन। बिसोर सानैबो दसे समनि उनाव गसङो आरो गावजों गाव नायज्लायनानै खुसिजोंनो मिनिलायो। बिसोर सानैबो बिदिनो लंथङै 10 मिनिटसो उन्दुना थानायसै। बिनि उनाव उथियो, जि जोम गानो, गावजों गाव गोबाथुमलायो आरो न' फारसे थांनायसै। अब्ला लोगोफोर दिनैनि स्ट'रिखौ माबायदि मोनखो? जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर गोजोन्थों।